खुलुमबाय लोगोफोर, दिनै फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायफिनबाय आंनि बे चेनेलावहाय। आरो दिनै जों सावरायगोन मोनसे टपिकनि सायाव, जाय टपिकआनो जाबाय जोंहा जेंना सुस्रांनाय। आरो बे जेंना सुस्रांनाय टपिकजों सोमोन्दो थानाय माखासे सोंथिफोरखौ जोंहा जबनि एग्जामफोराव सोंनाय जायो। नाथाय बेखौ सलुसन खालामनायनि गियाना गैयिनि थाखाय जोंनि बर' फरायसाफोरा माखासे गोरोन्थि खालामना फैयो, जायनि थाखाय जबनि एग्जामाव फेलें जानो गोनां जायो। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ प्लिज जोबनायसिम नाय आरो भिडिअखौ लोगोफोरनि फारसे शेयार खालाम। आरो अननानै मोजां मोनोब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। मानोना जबजों सोमोन्दो थानाय माखासे मोजां इनफरमेसन आरो टपिकनि सायाव आं बे चेनेलाव सावरायबाय थायो। बिदिब्ला फै दिनैनि भिडिअखौ जोङो जागायनोसै। बेनि थाखाय जों मोनसे सोदोब मोनथिनांगोन आरो बे सोदोबानो जाबाय जोंहा मा VBODMAS, जायखौ बुङो जोङो मा VBODMAS। अके, दा बेवहाय जा भि दोङो, बे भिनि सोदोबा जाबाय जोङो मा भिनकुलाम। अके, अर बेखौ मा बुङो जोंहा बार होननानैबो बुंनाय जायो। सापस जोंहा मोनसे मा दङ, अनजिमा दोङो 4-6। मालाबा जोंहा 4-6नि सायाव मा थायो, जोंहा मोनसे हांखो थायो। बे हांखोखौनो जोंहा मा होनना बुङो, भिनकुलाम बा बार होननानै बुंनाय जायो। अके, ओमफ्राय बे बि माने जोङो मा जायो, ब्रेकेट। अके, ब्रेकेट माने बुजिखायो नोंथांमोना, ब्रेकेट जेरैबायदि बियो बा बियो ओमफ्राय बियो, नङा नङा। दा बे ब्रेकेटखौ जोङो मा बुङो, फार्स्ट ब्रेकेट होनना बुङो, बेखौ सेकेन्ड होनना बुङो आरो बेखौ थार्ड होननानै बुंनाय जायो। दा बे फार्स्ट ब्रेकेटखौ जों इंराजियाव मा बुङो, सार्कुलार ब्रेकेट होनना बुङो। आरो बेखौ जोङो मा बुंनाय जायो, कार्लि ब्रेकेट होनना बुंनाय जायो। आरो बेखौ बुङो जोंहा मा बिग ब्रेकेट होननानैबो बुंनाय जायो। नोंथांमोना बेखौ जुदि गोसोआव लाखिनो टान मोनदोंब्ला फार्स्ट सेकेन्ड थार्ड बुंब्लाबो जेबो प्रब्लेम गैया। आरो बेयाव जा जोंहा अ दोङो, बे अ माने जाबाय जोंहा अफ। अ माने जाबाय जोंहा मा अफ। अके, दा बे अफआ मा बुजायो उननि समाव बेखौ आं नोंथांखौ एग्जाम्पलजों देखायसिगोन। डि माने जाबाय जोंहा मा डिभिजन। मा होनना बुंखो आङो, डिभिजन। डिभिजनखौ जोङो बर'आव मा बुङो, राननाय। जायनि साइम्बला जाबाय जोंहा बे, जायनि दिन्थिसिना जाबाय जोंहा बे, नङा बेखौ राननाय होनना बुङो। अके, ओमफ्राय जोङो एम माने जाबाय जोङो मा माल्टिप्लिकेसन। अके, माल्टिप्लिकेसन माने बर'आव जोङो मा सानजाबनायनि सिना जोंहा मा दिन्थिसिना बे, नङा बे जाबाय जोंहा सानजाबनायनि दिन्थिसिन। आरो बेनिफ्राय जोङो मा दङ, ए माने जाबाय जोङो मा एडिसन माने जोंहा बर' मा दाजाबनाय, जायखौ जोंहा बे सिनजों दिन्थिनाय जायो। जायना जाया, आसा खालामो नोंथांमोना गोसोआव लाखिगोन। आरो जोंहा मा दङ, एस माने जोंहा मा साबसट्रेक्सन। अके, जायखौ जोंहा बर' मा बुङो, दानख'नाय। मा बुङो, दानख'नाय। जायनि दिन्थिसिना जाबाय जोंहा बे, नङा बेखौ दानख'नाय होनना बुङो। दा जोंहा जेखि जाया जेंना सुस्रांनो थाङोब्ला जोंहा बे VBODMAS होननाय जा जोंहा सोदोब, बे सोदोबानो जोंखौ मा खालामनो हायो, मोनसे लामा देखायना होयो। आरो बे लामानि गेजेरजों जों मोनसे प्रब्लेमखौ सुस्रांनो गोनां जायो। आरो सुस्राङोब्ला जोंहा जेबो मा जाया, गोरोन्थि जाया। दा भि माने जाबाय जोंहा भेनकुलाम आरो बार, बि माने ब्रेकेट, आरो जोंहा अ माने अफ, डि माने डिभिजन, जायखौ बुङो राननाय, एम माने माल्टिप्लिकेसन, जायखौ बुङो सानजाबनाय, ए माने एडिसन, जायखौ बुङो जोंहा दाजाबनाय, एस माने साबसट्रेक्सन, जायखौ बुङो जोंहा दानख'नाय। अके, दानिया जों मोननैसो कुइसन लानि। सापस कुइसन नम्बर 1, आरो बेखौ जों मा खालामनांगौ, जेंना सुस्रांनो नांगौ। कुइसन नम्बर 1आ जोंहा मा दङ, 9 - 4 + 16 / 8 × 2। जों बेखौ जेंना सुस्रांनांगौ। नोंथांमोना बेयाव नायोब्ला नुगोन जे बेयाव जेबो मा गैया, ब्रेकेटबो गैया आरो जोंहा मा भेनकुलामबो गैया। नाथाय थेवब्लाबो जों मा खालामनांगोन, बे VBODMAS जोंहा मा दङ, जा फर्मुला दङ, बे फर्मुला दङ, बेखौ जों मा खालामनांगोन, सुस्रांनांगोन। आरो बे फर्मुलाजों सुस्रांब्लासो बेनि फिननाया थार जागोन, नङाब्ला बेनि फिननाया गोरोन्थि जागोन। नोंथांमोना बेखौ सलुसन खालामोब्ला, सुस्राङोब्ला मालाबा मा खालामफ्लांनो हागौ, सिगां दानख'फ्लांनो हागौ, नङाबा दाजाबफ्लांनो हागौ, रानफ्लांनो हागौ, नङाबा सानजाबफ्लांनो हागौ। नाथाय बिदि खालामोब्ला जों गावनि गोसो बायदि फिननायखौ जानाय बायदि नांगोन, नाथाय बे फिननाया राइट जानाय नङा। बेनिखायनो जोङो बे BODMAS फर्मुलाखौ जोङो बाहायथारनांगोन। दा बे फर्मुला नायोब्ला
जों नुयो मा बेयाव जेबो जोङो मा गैया भेनकुलाम गैया भेनकुलाम दं नामा बेवहाय जेबो गैया बेनिखायनो बे भेनकुलामखौ जोङो नागारनो हागोन नेक्स्ट जोङो मा दङ बी फर ब्रेकेट आरो बे ब्रेकेट दं नामा ब्रेकेट गैया बेखौ जों गारबाय अ ब्रेकेटनि अफ माने ब्रेकेट अफथ' गैखाला ओंखायनो जों मा खालामगोन डी जों बेयाव नागिरगोन मा डी माने जोङो मामोन डिभिजन माबे दोङो ओइ बे दोङो जोंहा मा दोङो 16 राननाय 8 बे डिभिजनखौसो जोङो सिगां सिफायनांगोन अके दा जों बेयाव नुगोन सलुसन इज इकुवेल टु 9 - 4 सिगां डिभिजन खालामनांगौथ' बेनिखायनो जों बेखौ जेबो सिफाया प्लास 8 जों 16 रानबा थाङो जोंहा 2 सानजाब 2 बिदिसो डिभिजनथ' गैला थांबाय ओमफ्राय मा दङ जोंहा एम माने मामोन जोंहा माल्टिप्लिकेसन दंना गैया बेयाव दं 2 सानजाब 2 बेनिखायनो जों मा खालामगोन माल्टिप्लिकेसनखौ खालामग्रोगोन बेनिखायनो जोङो 9 जेरै दङ 4 जेरै दङ थाथो बे प्लास दङ जोंहा प्लास 2 सानजाब 2 4 अके नेक्स्ट जोङो मा दङ एडिशन माव दङ 4 दाजाब 4 9 बे सिन जोंहा माइनास थागोन 4 दाजाब 4 8 इकुवेल टु लास्टआव मा दङ जोंहा साबस्ट्रेक्सन 1 गुनिफ्राय लायना मा जोंहा 1 बेनिखायनो जोङो मा खालामनांगौ बे बडमास फर्मुला दंसो जों खालामगोन आरो बे एन्सारा जोङो मा 100% राइट अके 100% जौसे जौखोन्दो बियो मा जोंहा राइट नङाब्ला नोंथांमोना बेखौ जुदि सिगां जुदि नोंथांमोना जुदि 9निफ्राय ब्रेकेट हमना लानाय मोनबा मा थागोन जोंहा 5 थागौमोन जुदि जों बेयाव 5 होना लायोबा बा जोङो मा खालामो 4 दाजाब 16 खालामनानै 20 खालामना लायोमोनबा जोंनि बे एन्सारा 100% जोंहा मा जागौमोन बेयो गोरोन्थि जागौमोन बेनिखायनो जों फार्स्टआव जोङो बे फर्मुलाखौनो जोङो बाहायनांगोन नेक्स्ट कुइसन जों हमना ला कुइसन नम्बर 2 मा दङ जों हमना ला 2 प्लस 9 into 4 9 into 4 दे बे जोंहा 9 into 4 divided by 2 plus 6 divided by 5 minus 2 plus 1 बे जोंहा मा पेनकुलाम ओके ओमफ्राय जोंहा बियो ब्रेकेटफ्रा जोंहा क्लोज दा जोङो बे प्रब्लेमखौ जोङो मा खालामनांगौ सलुसन खालामनांगौ बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनोब्लाबो जोङो मा खालामगोन बे मा VBODMAS जोंहा जा फर्मुला दङ बे फर्मुलाखौनो जों मा खालामगोन इउज खालामगोन ओके दा नाय सलुसन गिबि नोंथांमोन नाय बेयाव जों नाय भीखौ नागिरनांगोन जों सिगां भी माने जोंहा मामोन दा जों बेयाव नाय भी माने जोंहा मामोन भेनकुलाम जों बे समानथायाव जोङो भेनकुलामखौ सिगां नागिरग्रोगोन मानोना आङो भेनकुलामखौ जोङो सिगां नागिरग्रोगोन भेनकुलामा बहा दङ जोंहा बेयावबो गैया बेयावबो गैया बेयावबो गैया बेयाव गैया बहा दङ 2 + 1 जोंहा भेनकुलाम दङ बेनिखायनो आं सिगां बुंखादोंमोन जे भेनकुलामा बाहेरा थाथों मानि जे ब्रेकेटनि बाहेरा थाथों सिङाव थाथों जोङो सिगां भेनकुलामखौ जोङो सल्भ खालामग्रोगोन भेनकुलामखौ जोङो सिगां सल्भ खालामग्रोगोन बेनिखायनो 2 + 9 into 4 divided by 2 plus जोंहा सेकेन्ड ब्रेकेट 6 divided by फर्स्ट ब्रेकेट 5 minus 2 plus बेसेबां जोंहा 3 ब्रेकेट क्लोज नेक्स्ट जोङो मा खालामनांगोन भेनकुलामथ' गैला बी माने जोंहा ब्रेकेटमोन ब्रेकेट जों मेरला नुदों नाथाय जोङो मा खालामनांगोन जेखि जाया मोनसे ब्रेकेटखौ जों सल्भ खालामग्रोनांगोन बबेखौ खालामगोन जोङो फार्स्ट ब्रेकेटआ जोंहा बबे बेयो नङा फार्स्ट ब्रेकेटआ जोंहा बे नङा नंगौ बेनिखायनो जोङो मा खालामगोन फार्स्ट ब्रेकेटनिखौ जोङो सल्भ खालामग्रोगोन 2 + 9 into 4 2 plus 6 divided by 5 minus 3 बेसेबां थागोन जोंहा 2 नंगौ नेक्स्ट जों मा खालामगोन ब्रेकेटनिनो जों मा खालामगोन सेकेन्ड ब्रेकेटआ जोंहा मा दङ 6 divided by 2 ओके and 2 plus 9 into 4 divided by 2 plus मा थांगोन 3 नङा 2 खौ जुदि नेया रानोबा 3 थांगोन ना थांगोन is equal to 2 plus दा जोंहा बेयाव नाय बे ब्रेकेटनि सिङाव जोङो मा दङ माखासे सानजाब दङ राननाय दङ दाजाब दङ आरो 3 दङ नाथाय जोङो माखौ खालामग्रोगोन ब्रेकेट अफ माने खालामगोन सिगां डिभाइड बे ब्रेकेटनि डिभाइडखौ जों सिगां सल्भ खालामगोन डिभाइडआ बबे दङ
4 राननाय 2 माने 9 इनटु 4 खौ जुदि 2 रानबा बेसेबां थांगोन 2 प्लास 3 बेनो अके इजुकेल टु 2 आ जोंहा 2 थागोन दानिया मा खालामनांगोन ब्रेकेटनि सिङाव मा दङ जोंहा आरो डिभिजनथ' गैला मा दङ सानजाबनाय दङ सानजाबनाय माबे 9 इनटु 2 2 प्लास 9 इनटु 2 बेसेबां जोंहा 18 प्लास 3 नंगौना नङा नंगौ ओमफ्राय 2 प्लास दा ब्रेकेटनि सिङाव जोंहा जेबोथ' गैला जोंहा दाजाबनायानो लास्ट नंगौ नङा दाजाबनाय दङ लास्ट दङ दाखोनाथ' दङ नामा दाखोनाथ' गैला दानख'नाय गैयैखाय जोङो मा खालामगोन दाजाबनायखौ जोङो फोजाबनांगोन 2 दाजाब 10 दाजाब 3 बेसेबां जागोन जोंहा 21 दे बियो 21 मा जागोन जोंहा 21 दाजाब 2 इजुकेल टु 23 बेनो जाबाय जोंहा एन्सारा आरो बे जोंहा मा 100% राइट आरो जों मा खालामनांगोन बेनिखायनो जोङो बे VBODMAS जा फर्मुला बे फर्मुलाखौ जोङो गोसोआवबो लाखिनांगोन आरो जों बेफोरबायदि जोङो मा खालामनो नाजानांगोन सलुसन खालामनोबो नाजानांगोन आसा खालामो नोंथांमोना बे फर्मुलाखौ नोंथांमोना बुजि मोनदों आरो बे फर्मुलाखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो रोंनांगोन मानो होनबा बेजों जोंहा माखासे सोंथिफोरखौ इन्टारभिउफोराव सोंनाय जायो बेनिखायनो नोंथांमोना बेखौ प्लिज गोसो होनानै सोलोंनो नाजा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो जुदि माबाफोर सोंनांगौ दङब्ला अन्नानै प्लिज कमेन्ट खालामनानै सोंहर दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों